Ultimate YouTube channel को subscribe करो। जेबो नङा ना सफैखाबाय आं न'आव फैदो फैयाव खालामनो मोनैया गोबाव जाथारबाय फै खालामलायनोसै दासो गोजोननाय मोनबाय आङो नोंजों खालामनो मोननानै बिराद गोसोखौनो गुसु मोनबाय आं दासो आंबो दासो गोसोखौ गोजोननाय मोनदों सना जा गोजोननाय मोनखाबाय आं दिनै नों फैनानैसो गोसोआनो उसाव बादाव मोनबाय आं दे बिदिबा दा गोसोआसो उसुखुथु जालांबा हमथानो हानाय नङा गोसोखौ हे भगबान नोंना बाथाय एसेयावनो बारा सानना दिनैसो मिथिनो मोनो माथो सानदों नों आंखौ दासो दे मिथिखायो आं नोंखौ सिगांनिफ्रायनो मोजाङै मिथिखायो दे थौ कम्पिउटाराव दसे थौ जै फैबाथाय खालि कम्पिउटार गार आं सेरनो दसे सेरनायावनो सिख'लायबाय दसेखौनो सेरनो मोनला दे जिरायदो दे सेरदो मिनि एसेयावनो जायो गावहाबो रागा जोंलायबाय र' दसे थाथ' बावनो खिथुआवनो गसंनानै आं दसे कम्पिउटार सेरगोननि मोनसे फाइल खेवनां दे दोनदो दे आं बारा गोबाव गसंनानै थानो बाबाय थौ I love you सना आं नोंनि अनगायै थांनानै थानो हानाय नङा I love you too सना आंबो नोंखौ मोजां मोनो फै जोङो सानैजों किस खालामनोसै आंबो किस खालामनो लुबैखादों आंखौ दा बावखा आं नोंनि अनगा थानो हाया जै आंखौ बावबाथाय नोङो बावा सना आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनखायो आंबो नोंनि अनगायै थानो हाया फै सानैजों जोंहा हाग खालामनोसै दे हाग खालामनोसै Bodo Ultimate YouTube channel को subscribe करो।